बर'नि जायगायाव बर'आनो सेफटि गैयाब्ला मा गोन नोगोद दुखुबो मोनदों रागाबो जोंदों दिनैनि दिनाव आं जे क'क्राझाराव फिन एनकाउन्टार जाबावबाय जोंनि बर'आनो आरो बेबो गावग्रा मानसियाबो बर' फरेस्ट डिपार्टमेन्टनि होननानै दा खौरां फैबाय आं फुटेजखौबो देखायनो नाजागोन नोंथांमोननो दायो माबायदि जागासिनो दं माखासे हरगासिनो माखासे बिदा सोमोन्दो जानाय फंबाय सोमोन्दो जानाय आरो बै गावथारजाग्रानि न'खरनिखौ सानदोंना गथ' साथाम दं बे गथ'नि बिबानखौ सोर लागोन दायो बिमाया आलाय सिलाय हारसिं खांलांनांसिगौ जाहैबाय बै गथ'नि बिफाया भुल मावाखै आं बेखौ होनाखै भुल मावदोंआनो जाबाय दंफां लायदोंबा बन लायदोंबा हाग्रायाव मोना समाव बोखुमादोंबा उफाय गैयाव नोंथांमोनखौ गिनानैनो मानो गावनि बिसि फिसाखौ बोथिसे ओंखाम जाहोनो खस्थ' खालामनानैबाबो माबा मोनसे फरेस्टारफोरा बिबान दङ बेखौ प्रटेक्सन होनांगौ मानिबाय मा जोंनि गेदेर गोलाव लिडारफोरा बेखौनो अर्डार होनानै दोनदों नामा सोरबा माबा मोनसे लायोब्ला बर'फ्रासो बांसिन लायखायोना बनफोर लायोब्लाबो गावनां गार बेनो नामा जोंनि सान्थिनि सुक्तिया बेनोमोन बर'फोर गावजों गावथ' मिलायनाय गैला ट्रेक्टरजों नांगोलजों हालौवै उनाव हाया मोनोब्ला फदम बिबारा बारथोंसै दिनै देवबारमोन बुंनो गोसो गैयामोन आं जेबो नाथाय गोसोआव नांदों दुखु मोनदों नोंथांमोनाबो दुखु मोनगोन बे जाथाया दा जाथों नोंजों आंजों सोरजोंबा नाथाय मालायनि जानायाव जों साननो हागौ दाय मावदों हाग्रानि बन बा बिफां लाइफांथ' गाव जाखागोनानो बे जाथाया नोंजों नोंनि न'खरनिजों बा जोंजों जाबाबो जों बिदि सानगौमोन नामा जायफ्रा गावनि बिसि फिसाफोरखौ माब्रै हागोन माब्रै हाया हालाय हाफाय जाहोनो फोरोंनो नाजादों बे समाव दाय मोनदोंबा हमब्रा मानो सोर पारमिसन होयो डाइरेक्ट गावनो बेबो जोंनि बर' गावग्राया खारजोब्बायनो दा फरेस्ट रेन्जार अफिसारा बेहस जालायदों नामा गिनानै पाब्लिक ज' जाहैनायखौ बिसिबां जास्टिस बिबोबावनो जोंलाय सान्थि फैबाय होननानै बुङो जोंहा प्रमद बर' सारा दिनैनि दिनाव नाम लाबा रागा जोङो खायफा पार्टिनि जानानै नाथाय जों बर'सो सोर साबैसे बिसिबां एनकाउन्टार जाबोखो हिसाब दंना जों सार आरो जनक कुमार ब्रह्म आदामोन NLFBनिबो थांनानै सासे आरो एनकाउन्टार बेबो आरो गोबांथार एनकाउन्टार जाबोनाय चिरांनि जानाय आरो दानि साबैसे जाबोखो हिसाब लायोब्ला माखौथो बोरै बुंनो हाथारो ओमफ्राय जोंनि गेजेराव गोजोन फैबाय सान्थि फैबाय होननानै बेनोमोन नामा जोंनि सान्थि सुक्तिया दिनै आं दंफैयो सिलिगुरिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बिनिबो नोंथांमोना गोबां इनफरमेसन मोनगोन भिडिअखौ नायोब्ला बे चेनेलाव नङाबा बै चेनेलावबाबो आं उनाव होगोन माब्रै जानानै दं कन्डिसनफ्रा नायदों आं खायफा गन्थङाव दै हाबनो हागौ बेखौ होबाबो दिनैनि दिनाव जोंनो कर्टखौ लवार कर्टनिफ्राय लानानै हाइ कर्टनिफ्राय लानानै सुप्रिम कर्ट मानो नांगौ जुदि गावसोरनो बिजिरनो हाजोबखायोब्ला मा बिसोरखौहाय जोंनि बिटिआरनि EM GM फोरा जाय मानाव गेदेर दा फरेस्ट डिपार्टमेन्टनि फेरेंगा सार अर्डार होनानै दोनखानाय नामा गावनांगौ नुबानो गाव मा बेफोरो जुदि बोथिसे ओंखाम फरायनायनि जानायनि बिसि फिसाखौ फिनायनि सुजुग सुबिदा A to Z सरखारनिफ्रायनो मोनोमोनब्ला मा बिसोर दिनैनि दिनाव सोरबा बनबो नांगौमोन बावल' नङा आरो जाबावगोन जेसे दिन जों फोथायनानै थागोन एसेखिनि जाबावगोनखौ जों नुहुरो जोंनि जायगायाव माबायदि जादों जाथाया नाय क'क्राझार बिसमुरिजों थांग्रा ओरै फरेस्टजों जादोंनो बियो इनफरमेसनखौ हरगासिनो दङ दिनै गुबुन स्टेटआव थाफैनानैब्लाबो नैबे स्टेटनिफ्राय खोनानानै इनफरमेसन निउसखौ दुखु मोनदों गाबखांनाय फैदों नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउसनिफ्रायनो आं बे भिडिअखौ बानायदों नोंथांमोना नायलांनो हागोन माबायदि जाथाया जागासिनो दं दायो आरो कमेन्ट हाजासे लिडारफोरनिसिम टेग खालामहर मा होनो बिथांमोना जोंनि सान्थिनि गोजोननि सुक्ति खालामबोनाय लिडारफोर थेंक इउ नोंसोर बायदिखौ जों बिबार माला गानहोबाय थानांगोन Ranger nama Ranger. Naris kafai. Ranger nama dia. क्या कोस्टा बोलेगा? कोस्टा बोलेगा ना? कोस्टा बोलेगा? मेरा जी ब्रदर है ये. मुर्नी का है. मेरा ब्रदर है.
uksulangan dari sana langsung sini. Uksulangan bisa tawarkan. Sama mau urus lah. 가오시는 포레스 국정 한글 우리 나라는 샤오랑의 금방금을 다 부어 아니 근데 수압션 나오시는 그는 나 누가 막